गिबियाव साफ्रोमबो बिटिआर बासि आरो आसामबासिनिसिम आंनि गोरबोनिफ्राय फैगौ बरदिननि आरो 2023 मायथाइनि गोदान बोसोरनि हामलायथिखौ बेस्ट विशखौ जासिबाय। गोदान बोसोरा जों साफ्रोमबो बर' फिसानो सान्थि गोजोननाय अनलायनाय लाबोना होफैगोन आरो क्रिसमासआ जोंनि बर' हारिखौ बोर गोनां खालामगोन। बे उसिसखौ आं जासिनाय जाबाय आरो बे प्रग्रामखौ दिनै जोंनि बेंटल बेप्टिस्ट टाउन मण्डलिया बेखौ बिथांमोननि बानजायनाय बे प्रग्रामखौ बेवहाय लानाय जादों। गतिके आं खोब खुसि मोनदों गाव बाहागो लाफानो मोननानै। जिथु दिनैनि हाबाफारि बेहाय गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां बिथिंनि सुबुंफोरा बेहाय नोंथांमोनाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। माबायदि गोजोन मोनदों सार? समाज होनोब्ला जोङो साफ्रोमखौबो लाफानानैनो समाज जायो। गतिके समाजनि जिखुनु हाबाफारियाव जोङो खुनु राजखान्थि धोरोमखान्थि बेफोरखौ डिफारेन्सियेसन लाबोआलासिनो जोङो बाहागो लायो। गतिके बेबो बेनिनो मोनसे खोन्दो। सार प्रि ख्रिस्टमासजों सोमोन्दो लाखिनानै माबा मोनसे हाबाफारिफोर लाफाबावदों नामा? दिनै जोङो थुनलाइ आड्डाबो बेवहाय लादों, चिरां जिल्ला खन्थाइ आवरायनाय थुनलाइ आड्डा। गतिके बे प्रग्रामा नै दानो जानो थांगासिनो दङ। बे जिल्लानि जोंनि बेवहाय प्रग्राम जागोन। धोरोम बिथिङाव माखासे समाव माखासे लाइमोनफोरखौ थालांनाय बा गोसो होयैखौ नुबाय थानायखौ नुनो मोनदों। बे हिसाबै दिनैनि बेलायाव ग्लबेल मुलुगावहाय दिनै धोरोमनि बेबस्थाखौ फल' खालामाखै होननानै बुंद्रायाबा गोरोन्थि जागोन। जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाया फल' खालामो। सासे सानै सेंग्रा सिख्लाया धोरोमनि बेबस्थानिफ्राय जानगाराव थानायखायनो जोंनि समाजाव दिनै इम्पेक्ट गोग्लैदों। बेखौबो फोजोबनायनि थाखाय जों मेडियानि गेजेरजों मोनसे मेसेज हगारनांगोन सान्थि गायसननायनि थाखाय। फैबाय थानाय ख्रिस्टमासखौ सेलेब्रेसन खालामनो थाखाय मा खावलायगोन? ख्रिस्टमासखौ साफ्रोमबो ख्रिस्टि सिबियारियानो खालामखायो, खाथि मानिखायो। बे ख्रिस्टमास मानिनाया बर' हारिनि राव थुनलाइखौ जौगानायनि थाखायबो आर'ज गाबनाय जाफागोन। गतिके साफ्रोमबो जेन ख्रिस्टमासनि टाइमाव बर' हारिनि थाखाय स्पेसियेलि आर'ज खालामो बेखौ आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों खावलायनाय थाबाय।